बे समाव प्रमोद बर' बिथांनि गोख्रों दाबि जे अदालगुरियाव मोनसे गिदिरथार एबा बेरगावआव मोनसे गिदिरथार सुबुंनि मोनसे थुबुर खालामदोंमोन इउ पिपल राजखान्थि हान्जाया आरो बे हाबाफारियाव गोबां लोब रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनानै प्रमोद बर' बिथाङा दाबि खालामदों जे बे समाव फैबाय थानाय जे सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउ पिपल राजखान्थि हान्जाया मोनसे गोख्रों बाहागो लानानै एबा बे समाव रायजो राजाफोरा जोबोदनो मोनसे बुरजा मासियाव देरहासार जाहोगोन आरो फैबाय थानाय समाव सोरखार दानायाव मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा आरो फैबाय थानाय समाव इउ पिपल राजखान्थि हान्जायानो सोरखार दाखागोनखौ बाथ्रा बुंथिदों प्रमोद बर' बिथाङा मानोना बे समाव बे भेरगाव ओनसोलजों एबा भेरगाव बियाबजों लाफानानै गासै मोनबा बियाबनि मोनसे जुथुमा दंमोन एबा सुबुं गौमा दंमोन आरो बे सुबुं गौमायाव गोबां रोजा रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायखौ नुनानै बिथां प्रमोद बर' बिथाङा दाबि खालामदों जे फैबाय थानाय समाव एबा बिटिसि बिसायख'थियाव इउ पिपल राजखान्थि हान्जायानो बयनिख्रुइबो गोबां बुरजा मासि मोननानै देरहासार जागोन आरो सोरखार दाखागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा जोबोदनो मोनसे सुबुं थुबुरमा हाबाफारि बे हाबाफारिया मैयानि सानाव भेरगाव जानानै थाङो आरो बेवहाय गोबां रोजा सुबुंफोरा बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोनदों बिटिआरनि बारग'थि बिथां प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोबोद मोनसे गोख्रोंथिजों रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो इउ पिपल राजखान्थि हान्जाखौ थांनाय 5 बोसोराव खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा लोब बाहागो लादों आरो सोरखार दागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों प्रमोद बर' बिथाङा सुबुंनि बाहागो लानायाव इउ पिपल हान्जानि भेरगावआव दिनै सुबुं गौमा खुंनाय जादों आरो राजनितिक जोंनि जे इलेक्सनखौ लानानै जोंनि बेवहाय मेल खुंनाय जादों आङो बेवहाय बाहागो लाफैनाय रोजा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनोबो साबायखर बावो इउ पिपल हान्जाखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजानो आं साबायखर बावो आरो दिनैनि बे सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होबाय जे भेरगावआव इउ पिपल हान्जाया बेसेबां गोहोगोरा आरो मोनबा समस्तियावबो जे इउ पिपल हान्जाया देरहागोन दिनैनि सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होदों आरो बड'लेण्डनि जि 40टा समस्ति दङ बे 40टा समस्तियाव ओरैबायदि मोनसेबो समस्ति गैया जेरावनोखि इउ पिपलनि फेमिलिया 7000 गैया 7000 फेमिलि थानाय माने 21000 भट मोननाय दा नंखायनो फैगौ बिसायख'थियाव इउ पिपल हान्जाया हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो माने मासि मोनगोन आरो हारसिंनो सरकार दागोन उदालगुरियाव जिथु हिंसायारि जाथाया बारम्बार सोमजिबाय थादों आं बयखौबो खावलायो जे इलेक्सना एसे गणतान्त्रिक प्रक्रिया बेवहाय जाहाथे रावबो हिंसानि आश्रय लाया बेखौ माथो होलांगोन